बिटिआरआवबो सौफैबाय जापानिज एनकेफेलाइटिस गिख्रंथाव बेराम। फारसेथिं दैबानाजों खहा आरो फारसेथिं जापानिज एनकेफेलाइटिस गिख्रंथाव थासारि। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज सांग्रां जा रायजो राजाफोर। बिटिआरनि चिरां जिल्लायाव गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि लैखोन मोनदों। 55 बोसोर बैसोनि सासे आइजोनि देहायाव बे गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि लैखोनखौ मोनदों। चिरां जिल्ला दालिगाव हातिपुता गामिनि थागिबि दमन्ती औवारिया थांनाय 22 सान सिगांनिफ्रायनो गोब्राबै गिख्रंथाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों भुगिनांनानै दं। भुगिनांनाय दमन्ती औवारिखौ बङाइगाव लवार आसाम फाहामसालिनि ICU आव दासान्दि फाहामथाय होगासिनो दं। जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि गोब्राब नाख्रेबजानायनि जाहोनाव दुखुथिया गोरिब नखरा हालाय-हाफाय जानांदों। जाउनाव फाहामथाय होनो गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा बेरामखौ फाहामथाय होनो सरखार आरो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिम राङारि मदद बिहरदों। राङारि मददखौ नोंथांमोनहा भुगिनांनायनि बिब'नि बेंक एकाउन्ट नम्बर 0585010225007 IFSC कड PUNB 0058520 एकाउन्टनि मुं पार्बती औवारी, बेंकनि मुं पान्जाब नेशनेल बेंकआव सोनानै हरनो हागोन। दिनै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नैबे जि जों लागोआव नैबे न'खराव जि मोनसे गिख्रंथाव बेमार जानानै दङ, दा बेनि सायाव आं फंनैसो माने सरकार एबा मेडिकेल डिपार्टमेन्टनि खाथियाव फंनैसो आरज गाबनाय बा रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला बेबादि बेमारा जोंनि जायगायाव जाफेरनाय खोनायाखैमोन आरो खाथि खालायावबो खोनायाखैमोन। नाथाय दिनै फैयै फैयै जोंनि गामियावनो बा नैबे मोनसे न'खराव जि न'खरा एकदम जेरैबो रांखान्थिनिफ्राय जेरैबो आंखाल जानानै दङ, बे टाइमावनो बे न'खरखौ जानानै होबाय। बेराफारसेथिं बिस्रा हौवा मानसि खामायग्राबो गैया माबो गैया, गावसोरनो खस्थ' खालामनानै बाहाय मावै दाङै जागासिनो दङ। दा बेनिखायनो आङो बिटिआर सरकारखौ खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि बिटिआरनि सिबा एसे रांफोरनि अनसुंथाइनि बेबस्था खालामनानै नैबेनि बेमारखौ आपातत हायाबाबो 50% जिखिनि हायो, जिखिनि एसेसो सोलिनो हानाय रोखोमनि सहाय होनानै बेखौ हस्पिटालनिफ्राय दिहुननानै हरनो हायो, बेखिनि बेबस्थाखौ खालामनानै होयो। आरो आङो मेडिकेल डिपार्टमेन्टखौ बुंनो लुबैदों जे जों खोनादोंमोन बे थाम्फैनि थाखाय स्प्रे सारफैदों, नाथाय खना खनला लामाल' सारनानै फुरा गामियाव सारजोबाखै। दा बेनिखायनो आङो गासिबो न'खर बे गामियाव अन्तत बे गामियाव जिहेतु जादों नालाय, बे गामियाव आङो बे स्प्रेखौ होफैजानो लुबैदों आरो। न'खरखौ नायनानैथ' जिबादि न'खरनि हालोदा जिबादि गाज्रि, बेनिखायनो आङो हानायखिनि जोंनि समाज अनफावरि सुबुं अनफावरि गिदिर बिथांमोनखौ आं खावलायो एसेसो रांनि अनसुंथाइ हरोब्ला नैबे न'खरनि थाखाय बहुद उपकार जागोन। आं बेखिनिखौनो एसे अनसुंथाइ हरलायनो खावलायनाय थाबाय। आरो बे बेमारा जोंनि ओनसोलाव हयथ' गोबांथारै दासिमाव जाथ'वाखै। दा गोबां जायगाफ्राव जों खोनाबाय थादों, मिडियाफ्राव नुदों, निउसफ्राव नुदों बेफोरबायदि जानायखौ, आरो गोबां हयथ' बिनिफ्राय रुंसारि जालांबाय। दा जाहाथे नैबे बेमारनिफ्राय जोङो साफ्रोमबो सुबुंफ्रा रैखाथि मोननो हायो, बिनि थाखाय जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। हयथ' उन्दुनाय समफ्राव जोङो मुसारि खोंनानै उन्दुनांगोन। दा बेफोरबायदि जोंनि सांग्रांथि जानायावसो बा जोंनि सांग्रांथिनि थाखायसो जों बे बेमारखौ हयथ' बेमारनिफ्राय रैखा मोननो हागोन। बेमारनि मुंखौ मा होनो? बेमारनि मुंखौ जापानिज एनकेफेलाइटिस होननानै मिथिनो मोननाय जादों। जिथु बे न'खरनि बेमार जाजानाय व्यक्तिनि मुं आरो माब्लानिफ्राय जाया बिथाङा? ओरैनो खोनानायाव जोंबो बुंनो थाङोबा नै दहायसो खोनानाय जादों। दा खोनानानै आंबो आसरित मोनदों। दा आंखौ लेंहरनाय हिसाबै जोंबो बे न'खराव फैबाय, नायफैबाय। दा बेमारियाथ' लवार आसाम हस्पिटालावनो दङ। दिनैसिम 22 दिन जाबाय होननानै फोरमायदों न'खरा। दा ICUआवनो दंगासिनो होननानै बुंदों। दा न'खरनि अबस्थाया मोजां नङा, गोरिबथार। दा जिखिनि ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ, बियो खुनुरुखुम बिदिनो रायजो राजानि गरफा गरनै न'खरनि बिदिनो सासे सानै मानसि होनाय
बेजोंनो दा मुलिखौ बायनानै जागासिनो बा दौगासिनो। दा खिन्थु ICUनि जिनिखि होनांगौ रां बिल बेखौ दासिमाव होनो हानाय जायाखै आरो डक्टरनि जिनिखि बुंनाय बियो हयथ' मोजाङै हामोब्लाबो माने 50% मोजां जागोन बा 50%आव माबायदि जागोन बिदि सोरनिबा खाफालाव हयथ' मोजांबो जानो हागौ बे खोथाखौ बुंदों होननानै न'खरा फोरमायदों। आरो जों मिथिनो मोन्दों बिथांमोननि न'खरा हौवा मानसिफोर गैया होननानै, बे थारैनो नंगौना? बियो नंगौ, थारैनो बियो नंगौ। न'खराव मावग्रा दांग्रा मानसि गैया। दा बिनिखायनो हयथ' हस्पिटालाव थानायावबो थांलाय फैलाय खालामनायावबो उसुबिदा जानानै दङ। दा बिनिखायनो जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो बे न'खरखौ नायनानै एफा एनै जिखिनि हायो थांलाय फैलाय बा हस्पिटालसिम थांनाय बेफोरबायदिखौ एसे खालामनानै होयो। दा बेखौ आं खावलायगोन। जोंनि बिटिआर हालामनि गाहाय चिफ सार बिथांखौ आं खावलायहरगोन जे दिनैनि बादि बे न'खराव जानाय जिनोखि बेमार, गिख्रंथाव बेमार, बे बेमारखौ होबथानायाव जुदि थाबैनो गोख्रों मोनसे राहा लायोबा बियो थाबैनो रिकभारि जानानै फैगोन आरो उननि समफ्राव जाहाथे बेफोरबायदि बेमारा जानो हाया बिनि थाखाय मोजां मोनसे बेबस्था राहा लामा लानांगोन जाहाथे जों फैबाय थानाय जिखिनि बेमार बे बेमारफोरनिफ्राय बारग'नो हायो बेखौ आं खावलायगोन आरो थाबैनो बे बेबस्थाखौ खालामना होयोब्ला हयथ' रायजो राजाया गोजोननाय मोनगौ, बे न'खराबो गोजोननाय मोनगौ। दा जों बयबो गोजोननाय मोनगोन आरो बयबो एसे एनै माने अनुदानफोर होयोबा बिथाङा रिकभार जागोन होनना नोंथाङा फोथायो? रिकभारा 100% नङाब्लाबो मथा मथि गावनि सोलिनो हानाय हयथ' बेखौ जों खालामनो हागोन बा जागोन होननानै आसा खालामो। दा आं फंनैसो खोथा बिनि गेजेरजोंनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनो लुबैदों जे जोंहा खाथियावनो IOCL दङ। दा बे IOCLनि जिनाखि बेबस्था बे ओनसोलनि थाखाय जिनिखि माने डेभेलपमेन्टनि बेलायावनो जा बिदिनो बेमार आजारनि बेलायावनो जा बेखौ जोङो माने बारा एक्सन लानाय बा बिनि सायाव बेबस्था लानायखौ जों बांद्राय नुवाखै। जाहाथे जोंहाबो माने बेखौ बुंहैनो हानाय हयथ' खमथा गैया। दा बिनिखायनो जोंनि बे बिटिआर हालामनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे IOCLनि अफिसारफोरजों रायज्लायनानै बिनि बेबस्थाखौ खाथि खाला ओनसोलनि गामिनि जाहाथे रैखाथिनि थाखाय, बेमार आजारनिफ्राय बारग'नायनि रैखाथिनि थाखाय बा दैनि बेबस्थाफोरनि थाखाय जाहाथे मोजां राहा लामा खालामनानै होयो बेखौ आङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम खावलायहरबाय आरो लोगोसे बे खामानिखौ मावफुंनायाव जोंखौ मदद होगोन होननानै आङो बयनिबो जानानै मिजिंथिबाय। मेडिकेल डिपार्टमेन्टनिसिम माबा मोनसे खावलायनो थागोन नामा नोंथांमोन? मेडिकेल डिपार्टमेन्टखौबो आं खावलायनो लुबैयो जे जिनाखि जाथाया, जिनाखि बेमारा जानानै दङ बेखौ थाबैनो नायबिजिरनानै बिनि बेबस्थाखौ मा राहा लानांगौ, मा खालामनांगौ बेखौ टाइम टु टाइम खालामो जाहाथे उननि समफ्राव बेफोरबायदि बेमारा हयथ' जोंनो साफिनायाव जाहाथे बारा खाबु मोना। बिनिखायनो आङो बेखौ थाबैनो एक्सन लाजानो लुबैदों। दा बेखिनिखौनो आं खावलायबाय आरो मोनसे खोथाया बेनो खोनाबावदों जोंनि बे हाथिफटा गामियाव माने जिनाखि थाम्फैनि माबा सारनाय मा होनो बेखौ मुलि स्प्रे खालामनाय बेखौ खनसेल' खालामफैदों होननाय खोनानो मोन्दों। दा बेनिखायनो आङो बेखौ कन्टिनिउवासलि जेसेबां हायो जेसेबां बिनि थाखाय नियम निथि दं बेखौ जाहाथे मावफुङो। मानोना हयथ' बे थाम्फैया हयथ' गोजान जायगासिम थांनो हयथ' टाइम लायो। बेखौ आं एसे आंनि मोनदांथिजों मोनदांदों। बिनिखायनो बे थाम्फैया जुदि बे खना खनलायाव जुदि दङब्ला जाहाथे बे जायगायावनो बिथांखौ जोङो बुथारनो हायो बा फोथैनो हायो। अब्लासो जोङो माखासे बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोनगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन।
बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360